लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग इउट्युब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय दायो आङो बेबायदिनो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस गामसा गानलायनानैहाय ना नै गाइस लाइनि गामसा गानलायनानै गाइस आङो दैलामबारियाव बेरायफैदों आरोना ओरैनो जास्ट टाइम पास जेबो खामानि गैयैखाय ओरैनो दैलामबारियावहाय बेरायलाबायफैदों आरो बे दैलामानो जादों जाहैबाय खानामाखा आरोना गाइस जायनि फलावहाय बेबायदिनो गोबांथार गामिफोरखौ बे खानामाखा दैयानो संहार खालामजोबदों दा बे दैलामावनो ओरैनो जास्ट टाइम पास बेरायलाबायफैदों आरो आस्सा बिथांने हिन्जाव गैथ'वा सोरबाफोर बेबायदिनो अनलाइनाव एप्लाइ खालामनो नागिरगासिनो दं बिथाङा आरो बेजों लोगोसे बिथाङाथ' बुंथ'ले आं बुंथ'ले आरो बुंथ'ला दैलामा अ माय गड दा बिथाङा 1.5 फुट गोथौआव गोदोना दं आरोना गोदोबाय नैबे बोरैबा बिहार सिङावनो गोदोबाय नैबे आयु जोंबो गोदोनायनो आयु बोरै बोरै फिसाला दैलामबारियाव बेरायग्रा सेसखा हिन्जाव गैया मा गैयानो ओरैहाय न'खर खालामाखै मुङाखै बेरायनो फैनायजों लोगोसे बे खंसे दैखौ बारनायनायसै आरोना अब्लानो मिथिगोन बे मा होनो खानामाखा दैनि स्पिडआ बेसेबांखिनि दं दैनि स्पिडआथ' सिङावसो खारो नालाय दा ब्रादारा ट्राइ खालामनायदो अब्ला दे औ आस्सा रेडि स्ल' मसन दाहार दंना गैया ओइ दाहार दं ओइ गोजावनो लायनो माथो ओइ आयु ओरैबायदि दा औ आयु ओइ नै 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 ह ओरैबायदि स्पिड खारो ओमफ्राय दैया हान्थुसेल' दैयालाय हान्थुसेल'खा ओइ अयथासार स्पिड ओमफ्राय दैनि स्पिडआ मा रोखोम एसे खारफादलायनांदों माथो डेन्जार दा आरो जुदि बेबायदि जानजिसेबानो मोनलाथ' आरो गोजावाला औ दालाय गैया बाल गैया हमथानो ओइ दालाय नै बेसेबांबा गोथौ ओरैसो थौसि दंफांब्ला दालायाव हमथानो हायोलै दैब्ला हमथानोलै दैयाव फैदोंलै सिदा सोरबा हमखां सिनारि बरिया सिनारि दैया ओरैबायदि समायना पुरस्कारल'ना गाइस मोननाय ओरैबायदि मोजां बै ग्रिन नुनाय गामियानो जादोंमोन जाहैबाय सिसुबारि गामि दा बिथांमोननि गामियाथ' दैबानाजों अलरेडि सिलिंखार जाखाबाय नोंथांमोना बेबायदिनो गोबांथार ससियेल मिडियानि दारैनो नुखाबाय दा गाइस ओरैनो दैलामबारियाव टाइम पास बेरायलाबायफैनाय जादों बै ग्रिन नुनायानो जादों जाहैबाय हा गोसोम जायनि फलाव खालामाथि होनदों आरोना गाइसमोन दाख्लैथ' पिकनिक स्पट बेबायदिनो बयबो बेरायहैखादोंआनो बेयाव बे दैयावनो ओरैबायदि गिदिर नाया फैयो आरोना गाइसमोन बेबायदिनो हाजोनिफ्राय फैयो आरोना बेबायदिनो देगाव लेंसा जङा खान्थासि ओरैबायदि गिदिर नाफ्रा फैयो आरोना बे दैयावनो गाइसमोन आरो बेजों लोगोसे आंल' नङा दै गाइसमोन नै ब्र'आ आरो बायदिसिना बानायगासिनो दं आरोना बिथांमोनाबो लोगोफोर जोङो बेबायदिनो दैलामबारियाव बेरायनो फैनायजों लोगोसे सिंग्राबो लाबोफानाय जादोंना नै गाइस नायनानै लादो जों दा सिंग्रा जानानै लाग्रो दिनै बेजों लोगोसे ओरै जोंना ब्रादारमोन दङ बिथांमोननिथ' गासिबो चेनेल दंजोबखायो ओमफ्राय बेजों लोगोसे आङो ओरैबायदि गोसो जादों जाहैबाय नै बे बुस्थुफ्रा बन एक्सुवेलि गेसआथ' बहुद दामखासै दाख्लैफोरथ' 1000 माबा जाखादोंमोन 40 दा बे हिसाबैनो बेफोरबायदि बनाखौ जुदि न'आव मोनलाङोमोनब्ला जेरैबो बन दं आरोना नै गाइसमोन ओमफ्राय आरो बेजों लोगोसे नै बैयावबो दङ ओरैबायदि गेस सोनो गगौमोन ओरैबायदि नै बना ओरैबायदि गोसो जादोंमोन आं बे बनफोरखौ लांनो नै बेयावहाय ना हमगासिनो दं आरोना गाइसमोन नै नायनानै लानि मा रोखोम हमदों बिथांमोना
Isinya hobo. Haku minat sih bang. Hak थोड़ा kan minatnya. Siapa haku minatnya? Iti. Goreng sama itu human nih bifro. Salah aku minat sih bang. Arho linde. Bunuhnya. Bomboy minat sih bang. Bomboy. Sodokoy minat sih bang. Bong banaya. Iti aku. Mi बढ़िया minatnya. Oh tihi amara ting salah aing pera horo. Ama ora ting. Suruh tu bahana minat sih bang. Suruh bah. Tihi amara ting salah aing pera horo. हमारे तो भी इसके बोलो बोगा Baca ini aku mana? Hili. Hili. Oh iya nih hili lo. Hili. Oh hili aku minat sih bang Hendra. Biswa mundeng nih ya. Biswa mundeng. aku senang bang maka jatuh nama Sakilai. Sakilai. Sulit kadang mana nih ya? Mabri namlah aku sih minat sih bang. Hei. Dada. Hei. Delapon. Ini do dhar minat sih bang. Una banu. Dah latu minatnya. Dah latu minatnya. Dhar minatnya. Beriban sudah. andai wae andai ini busula nih kalau Ya guys, जोङो बेबायदिनो बेरायगासिनो आरोना नै बेनोमोन आरोना सिसुबारि गामि बे गासैबो न' दंजोबोमोन हाफ्रा ओरैबायदि मोजांमोन गय बागान ग्रिम ग्रिम दंमोन दा बेखौनो लांजोबबाय आरोना दा बेरायलाबायदों जों नै बेवहाय ना बोनदों लानोसै एखौनो आइजों दा थाङो 50 थाखा ल' नै बेलाय ना गुफुर गुफुर कि मासि था एलेंगा सालहा सालहा नामा सालहा किदिया उठाइसे मास किदिया माजों बोनदों खानस्रि ओ शिट खानस्रिजों बोनदों नै खानस्रि ओ ये लायो बेसाबो ना नाय ना बेसाय बेसाया ना बेसाय ना बेसायानोलै बेसाया माने फानना